बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। मैया सनिबार खालि आगरतला सहरनिफ्राय 9 किल'मिटारसो गोजानाव थानाय आमटाली ओनसोलनिफ्राय सा 7 बांलादेशी सुबुंफोरखौ त्रिपुरा पुलिसआ हमो। सुरुत सुलुंनिफ्राय मिथिनाय लेखा आमटाली पुलिस फायखिफोरा सिडि आश्रामनिफ्राय सान्ता नोगोर साखाथियाव थानाय मोनसे बिल्डिं लुफुंबाय थानाय सिग्रोमनाय जादोंमोन। बे सिग्रोमनायावनो सा 7 बांलादेशीफोरखौ हमो आरो बिसोरखौ आमटाली पुलिस थानायाव गथायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला संदाननाय समाव बिसोरनि आखायाव जेबो गोनांथि फोरमान बिलाइ गैयैनि थाखाय आमटाली पुलिसआ हमनाय जायो। सा 7 हमजानाय बांलादेशीफोरनि मुङा जादों शफिकुल इस्लाम, आब्दुल मानुफ आली, एमडी नजरुल इस्लाम, एमडी मामुन हुसैन, एमडी रेजान हुसैन, एमडी हानान आब्दुल राजाक। मिथिनो मोननाय बादिब्ला न' बिगोमा सुकेश सरकारा बै बांलादेशीफोरनि बागै गासैखौबो मिथिनो मोन्दोंमोन आरो बिसोरखौ दिनै बिजिरसालियाव थिसनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। फैगौ उफ्रा बिसायख'थियाव 29 नं गसाइगाव बियाबाव गासै सा 13 बिजाथिफोरा बिजाथिलाइ गथायदोंमोन। नाथाय मैया 14 अक्ट'बर खालि थामहिनबा बिजाथिलाइ बोखांना लानायनि जोबथा खालार खालि साबा बिजाथिफोरा गावबा गावनि बिजाथिलाइखौ बोखांना लानाय नुनो मोन्दों। दा बे बाथ्राया रोखा दि बिटिसिनि गोख्रों राजखान्थि दोलो बिपिएफ दोलोनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारी आरो इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारीनि गेजेराव उफ्रा बिसायख'थिनि दावहाया गोख्रों जागोना रोखा। आलफा उदांनि मैखोम दैदेनगिरि जगेन मिलि उरुफे हिमालय अखमा मैया आसाम पुलिसनि आखायाव गावखौनो गथायो। मख'नो गोनांदि हिमालय अखमा गावखौ गथायनायनि उनाव आलफा उदांनि मैखोम दैदेनगिरि जीवन मराना गावखौ गथायखांनायनि गोबाव दाननि उनावसो डिब्रुगड़ पुलिसनि आखायाव गावखौ गथायो। 1996 मायथाइयावनो बिथाङा आलफायाव हेफाजाब होदोंमोन। हिमालय अखमा आलफा उदाङाव 25 बोसोरनिख्रुइबो बांसिन थानायनि उनाव न'फारसे फैफिनो। हिमालय अखमा आसामनि बर' कला दिसांमुखनि थागिबि। बिथाङा फोरमायोदि गावखौ गथायनाय समाव सारारिफोरखौ गावनि न'सिम सरकारा लाबोनो नाजानायखौ मोनसे गेदेर हेफाजाब होनाय होनना। फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बर'नि राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव हाब्रु सारज्लायनाया सोलिगासिनो। बे बाराव बिटिसिनि बारग' इएम थामहिनबा तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारिया प्रमद बर' आरो राकेश ब्रह्मनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङोदि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा जेबो खालामनो हायाखै, खालि साइरेन खोमा आलौबाय। बिटिसिनि रायजो राजाया खोमा आलौबाय। प्रमद बर'नि बिसियाबो साइरेन दामो। आसामनि गिबि मन्थ्रिनि बिसिया साइरेन दामा किन्तु बिटिसिनि गाहायनि बिसिया साइरेन होनना माइरं गेसाव, आलु गेसाव, आपेल गेसाव बेफोरबायदि रानथिंबायदों। प्रमद बर' बिथाङा खुगाजोंल' गोदै गोदै राव बुङो। जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै। प्रमद बर' बिथाङा थगायसुला आरो राकेश ब्रह्मआ थिफुदला होनना बिथाङा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।